साननानैहा जों दिहुननाय जादों आरो बे आरटिआइआव मुंख'बाय जे भैरबकुन्द जानो गोनां ट्राइबेल इउनिभारसिटिया जालिया मानोना खाथियावनो जोंहा तेजपुराव सेन्ट्रेल इउनिभारसिटिया दंखायो बेनिखाय ट्राइबेल इउनिभारसिटियाव जेखौ फोरोंनाय जायो सेन्ट्रेल इउनिभारसिटियावबो बेखौनो फोरोंनाय जायो बेनिखाय जों बेयावनो फरायहैनो हासिगोन होननानै बिथांमोना मुंख'बाय बेराफारसेथिं सुक्तियाव लिरनाय दङमोन 10.2आव बिटिआर ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बर' इयुथ्सफोरनो साख्रि होनाय जागोन होननानै लिरनाय दङमोन बयबो रंजादोंमोन आरो खुसि जादोंमोन सानदोंमोन ट्रेक्टराव भट होनानैनो जुदि आंनि ग्रेजुवेट जाना थानाय एमए पास जाना थानाय गथ'आ साख्रि मोनसिगोनबालाय होनोसै होदोंमोन जोंनि बिमा बिफाफोराबो आरो जोंनि इयुथ्सफोराबो सानदोंमोन जुदि आं ट्रेक्टराव भट होना प्रमद बर'खौ पावाराव लाबोबानो साख्रि मोनसिगोनबालाय गबिन्द बसुमतारीखौ पावाराव लाबोबानो साख्रि मोनसिगोनबालाय होबाय भटखौ जोंनि इयुथ्सफोराबो दिनै राजाबो जाबाय सरकारबो जाबाय नाथाय 4 बोसोर बारलांबाय सोरथो मोनखो साख्रिया बे 10.2 बिटिआर सुक्तिनि दफायाव थानाय 10.2आव मुंख'नाय जि बाथ्रा बेखौ भारत सरकारा फिननाय होबाय जे आसाम पुलिसा 11,000निबो बांसिन बर' इयुथ्सफोरखौ खारनो बारनो फोरोंबाय आर्मियाबो 107 बर' इयुथ्सफोरखौ खारनो बारनो फोरोंबाय होननानै लिरना होबाय जों खुसि जागौमोन जुदि पुलिसा 11,000 इयुथ्सखौ साख्रि होबाय होनबा जों खुसि जागौमोन आर्मिया जुदि 107 बर' इयुथ्सखौ साख्रि होबाय होनबा जों खुसि जागौमोन नाथाय खारनो बारनो फोरोंबाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होबाय होननानै फोजोबना दोनबाय खारनो बारनोलाय सोर रोङा पुलिसा फोरोंबासो जों खारनो रोंगोन बारनो रोंगोन बे नङा ना जोंनो साख्रिसो नांगौ नाथाय बे गासैखौबो फेलें जानायखौ जों नुनो मोनबाय बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जिखिनि आखा लानानै नोंथांमोना थांनाय समफोराव प्रमद बर'नि बुंनाय बायदि खारबाय दिनै सम बा बिनलांनायजों नोंथांमोनाबो बुजिनो सेस्था खालामदों बिथांमोना मा खालामनो नागिरदों जों जेब्लानोखि आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामदोंमोन जोङो थैगोनखौ मोनथिखानानैबो संग्राम खालामदोंमोन जोंनि हाथियार लानानै आन्दलन खालामनाया खेला नङामोन सुक्ति खालामनायनि उनाव जों हाथियार गथायबाय दिनैनि तारिखाव राजनितिक फोथाराव नोंथांमोननि खाथियाव फैदों बेबो जोङो खेला गेलेनो थाखाय राजनिति खालामाखै गावनि उदैनि थाखाय जों राजनिति खालामनो नागिराखै बर' जातिनि जि हमायसा बे हमायसाखौ समाधान खालामनो थाखाय जोङो राजनितिआव आगान होदों जोङो सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव एनडिएफबि आखायाव जेसेबांखिनि हाथियार दङमोन आसाम सरकार आरो भारत सरकारनो गथायनानै जोङो सारेन्डार जाबाय दिनैनिफ्राय आरोबाव जोङो आन्दलन खालामलिया होनना जोङो सारेन्डार जाबाय एनडिएफबि हारसिंथ' सुक्ति खालामाखैमोन एबसुआबोथ' सुक्तियाव जिरायफादों प्रमद बाबुआबोथ' सुक्तियाव सागोन होदों बिथाङानो गिबि सागोन होदों अब्ला नोंथांमोननि गोसोआव मालाबा कुइसन जायोना जाया एनडिएफबिआ हाथियार होनानै सारेन्डार जाबाय एबसुआ मा होनानै सारेन्डार जाखो नोंथांमोना मालाबा कुइसन जायोना जाया आरो जायाखैब्ला मालाबा लोगो मोनोब्ला आबसुनि दैदेनगिरिफोरखौ सों नोंथांमोना मा होनानै सारेन्डार जाखो सोंलाय फिननाय होनो हायो नामा बिसोर बिटिआर सुक्तिनि दफायाव लिरनाय दङ बिथांमोना मा होखो नोंथांमोना मोजाङै थांनानै नाय बे ओनसोलाव थानाय मियादि नङि लाम लाम हाफोरखौ आसाम सरकारनो गथायना होनायनि बाथ्रा बेयाव लिरनाय दं जोंहा प्रमद बाबुआ जोंनि ओनसोलाव थानाय मियादि नङि लाम लाम हाफोरखौ सरकारनो होनानै सारेन्डार जादों आइमोन आफामोन बेनिखाय साबधान जा दिनैनि तारिखाव नोंथांमोना नुगोन ड्रन केमेरा दं जोंनि हाफोरखौ हिसाब खालामगासिनो दङ जुदि बे नोंथांमोननि हाफोरा मियादिब्ला बेयाव फैनाय नङा जि हाफ्रा मियादि नङा 100नि हा 90 हा ग्रेजिं एरिया बे एरियाफ्राव दिनै ड्रन केमेराजों भिडिअ खेबगासिनो दङ हिसाब खालामदों खै हाजार बिगा दोङो प्रमद बर' फाननाय हाया खै लाख बिगा दोङो दिनै सरकारनि आखायाव अलरेडि 4 लाख बेसेबांबा हाजार हानि हिसाबा जमा जादों दिनै आंनि बुंनायखौ जुदि फोथायाब्ला नोंथांमोना मजादारनियाव थां 100नि आरो 90 हा दोङोब्ला नोंथांमोना खाजोना हैनो थां लायो नामा मजादारा दिनैनि तारिखाव 100नि आरो 90 हानि खाजोनाखौ लाया मानो लाया मानोना नोंथाङा बे हानि मालिकानो नंला बे सरकारनि जाबाय नोंथांनिफ्राय मानो खाजोना लानो आं जुदि आंनि हानि खाजोना होनो मोनदोंब्ला बे हानि आं मालिक आहा अधिकार दं नाथाय नोंथाङा जुदि खाजोना होनो मोनाखैब्ला बे हानि मालिका नों नंला बे हानि अधिकारा नोंनियाव गैला मानो लायाखै
खाजोनाखौ मानो लायाखै मानोना सरकारनि जाखाबाय सुक्तियाव लिरनाय दं बिनि थाखाय साबधान जानो जों खावलायनो नोंथांमोननि खाथियाव फैदों जि हाखौ जोङो जिब जुनारजों दावहा नांनानै हाग्रा दानस्रायना मानसि थाजानाय खालामबाय स्कुल न' लुजानाय बानायबाय गिर्जा न' लुजानाय बानायबाय जेरावनोखि आबाद मावजानाय बानायबाय जेराव न' गांसे सोरजिनानै गथ' गथाय फोरोंदों संसार जादों बे हाखौनो जुदि जोङो हगारफिनना होनाङोब्ला बे दुखुनांथाव बाथ्रा जागोन ना जाया बेफोर बाथ्राखौ थांनाय काउन्सिल इलेक्शननि सिगां चिरां क'क्राझारफोराव हाग्रा सेर सेराव थानाय रायजो राजाफोरखौबो जोङो बुजायदोंमोन UPPLआ जुदि सरकार दायोब्ला तालि टपला जुनानै लाखा होखारजानो थाखाय जों बुंबोदोंमोन दिनैनि तारिखाव जोंखौ गाबै गाबै फन खालामहरो 4 बोसोर सिगां नोंथाङा जि बाथ्राखौ जोंनि गेजेराव बुंनानै थांनाय दिनै जाबाय फंबाय होननानै बुङो होखारजागासिनो दङ तालि टपला जुनानै खारनांगासिनो दङ न' बां जेसिबिजों सेफायनानै होजागासिनो दं हाग्रामा महिलारिनि 15 बोसोर सासनाव जोङो रावबो थागिबि एबा बर' सुबुंफोरनि न' बां सेफायना होनायखौ जों नुवाखैमोन नाथाय दिनैनि तारिखाव जों मा नुदों जेरावबो न' बां सेफायना होनाय मानो सेफायदों मानोना बे हाखौ अलरेडि गथायबाय सरकारनो बेनिखाय सरकारा लादों सरकारा बेयाव अधिकार दङ आंनि हायाव मानो न' लुदों रागा जोंदों सरकारा सेफायदों आरो हाखौ मानो लानो नागिरदों सरकारनोलाय मानोथो नांगौ बे लाख लाख बिगा हाखौलाय नोंथांमोना खोनादोंना का होनना बुंनाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट होनना बुंदों बे आयेनखौ BJPआ लाबोदों बे आयेनखौ BJPआ भारताव रुपायन खालामनो नागिरदों सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि गेजेरजों बांलादेशआव थानाय आफगानिस्तानाव थानाय पाकिस्तानाव थानाय कौटि कौटि हिन्दु बाङालिफोरखौ भारताव लाबोनो नागिरदों भट बेंकनि थाखाय नाथाय बे कौटि कौटि हिन्दु बाङालिफोरखौ लाबोयोब्ला बहा दोनगोन दिल्लीयावथ' जायगा गैया जोंनि गुवाहाटीयाव जायगा गैया उदालगुरि टाउन बेफोराव जायगा गैया जोंनि हाफ्रा मियादि बहा दोनगोन जि हाफ्रा मियादि नङा एक्सनिया दोङो जि हाफ्रा गेजें एरियायाव गोग्लैदों बे हायावनो हिन्दु बांलादेशिफोरखौ लाबोनानै दोनफैनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन अब्ला जों बे हानि थागिबि सुबुंफ्रा माइनरिटि जागोन ना जाया जों गोरना सेथेनानै जाजागोन ना जाजाया जोङो नायदावनानै फंसेबो बाथ्रा बुंनो हायि जागोन बै समाया सफैगासिनो दङ आरो मोनसे बाथ्राखौ बुंगोन UCC नोंथांमोना खोनादों इउनिफर्म सिभिल कोड बेखौ 2019आवनो BJPआ पार्लियामेन्टआव लाबोनाय इमप्लिमेन्ट खालामनो नागिरनाय मेजरिटी MP गैयैनि थाखाय बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै दिनैनि तारिखाव मा बुंदों जोङो जुदि 400 MP मोनोब्ला बा मेजरिटी जोङो MPफोरखौ देरहाहोनानै दिल्लीयाव सरकार दानो हायोब्ला UCCखौ जोङो रुपायन खालामगोन होनना बुंदों UCCआवलाय माथो दङ बेयाव BJPनि मुल मन्त्रआ दङ BJPनि मुल मन्त्रआलाय माथो मोनसेल' धोरोम मोनसेल' हादोर आरो मोनसेल' भाषा अब्ला जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइया बहा थांगोन जोंनि दखनाया बहा थांगोन जोंनि आर'नाइया बहा थांगोन जोंनि गामसाया बहा थांगोन जों जि इसोरखौ गाबज्रियो बे इसोरखौ खुलुमनो जायगाया बहा थागोन दिनै गिथावना आरो जाय व्यक्तिफोरा दिनै बिबारनि सावगारियाव भट होनो होननानै सानदों थि खालामना दोनदों आं नोंथांमोनखौ खावलायगोन सासे इसोर गिग्राया इसोर फोथायारि मानसि जानानै नोंथाङा बेखौ गोथौयै सिन्ता खालाम बे बाथ्राखौ जेब्ला जोङो बुङो सोरबाया बुंनो नागिरो बेलाय बाइबेलावनो लिरखानाय दङ लिरखानाय दोङो जोङो बे इसोरनि फिसाफोर जों लिरखानाय दोङो जों मोनथिनानैथ' साबधानखौ जों जानांगोन ना जानाङा बोरैबा हायो जोङोथ' लामाखौ दिहुननानै लानांगोन जों मोनथिनाय मानसि बेनिखाय जोंथ' साबधाननि लामाखौ लानांगोन बेनिखाय आङो खावलायदों रायजो राजा नोंथांमोन जोंनि राव हारिमु थुनलाइखौ बासिनानै लाखिनो थाखाय रोंखा राखा जाय व्यक्तिया दिल्लीयाव फाइट खालामनो हागोन बेबायदि व्यक्तिखौ जों दिल्लीयाव दैथायहरनांगोन दिनै आं बेखौबो खावलायगोन जायफोरा ट्रेक्टर एबा UPPL एबा BJPनि उनाव खारथिङो नोंथांमोनखौ आं बेखौबो बुंगोन जे BTR सुक्तिनि जि दफाफोर जिफोरा इमप्लिमेन्ट जाला दिनैनि तारिखाव होननानै आसाम भारत सरकारा माइनुट्सखौनो दिहुननानै होबाय बे जालाखौलाय सोरथो खालामदों दिनै भैरबकुन्द'आ तेजपुरनिफ्राय खै किल'मिटार गोजानाव दिल्लीयाव जिरायनानै थानाय हेड अफ दा डिपार्टमेन्ट IAS अफिसारफोरा मोनथिया बिसोरो
जोंनि अदालगुरिनिफ्राय सानसारिनि एम्स हस्पिटाला खै किल'मिटाराव दङ हयथ' बिथांमोना मोनथिया जानो हागौ नाथाय बे गासै बाथ्राखौ सोर खोन्थानांगोन जोंनि एमपिआनोथ' खोन्थानांगोन दिल्लीयावलाय सोरथो थायो नों आंहाथ' थाया नङाना प्रमद बर'आबो थाया जोंथ' बे बिटिसि ओनसोलावसो थायो दिल्लीयावलाय सोरथो थायो दानि केन्डिडेट बिजेपिनि केन्डिडेट दिलीप शइकियानोथ' थायो बेनोथ' बुंदों जे तेजपुरा गोजान नङा अदालगुरिनि खाथिसो बेयावनो फरायहैनो हागोन बेनोथ' बुंदों जाय बेक्तिया बिटिआर सुक्तिनि दफाखौ इमप्लिमेन्ट जानाङा थों होननानैहा दिल्लीयाव हज्रिखाव खामानि मावो खोथा बुङो बे बेक्तिनोनो आरोबाव भट होनो होसोनाया बे लासिं सिंनि बाथ्रा मानो सिनायनो रोङाखै जोंलाय मानसिखौलाय जोङो सिनायनोबो रोंनांगोन जेब्लानोखि डिलिमिटेसन जादों HPC MP सिटनि जों गोबां होज्रिखावदों दिल्लीयावबो आन्दलन खालामहैदों जोंनि दैदेनगिरिफ्रा 6 घन्टा पुलिसनि थानायावबो लकआपआव दोनजानो गोनां जादों जे जोंनो क'क्राझाराव मोनसे अदालगुरियाव मोनसे बिटिसिनि बाहेरनिखौ जोंनो नाङा बिटिसिनि सिङावनो जोंनो मोनसे पार्लियामेन्टारि सिट नांगौ होननानै जों दाबि खालामदोंमोन बेखिनि समाव दानि बिजेपि आरो UPPLनि केन्डिडेट दिलीप शइकिया मा बुंनाय बेयाव लिरनाय गैया बिटिसि ओनसोलाव कुनु मते मोननै HPC पार्लियामेन्टारि सिट जानो हाया बेयाव लिरनाय गैया होननानै बुंग्राया सोरमोन दिलीप शइकियानोथ' बुंनाय आरो बैखिनि समाव आबसुनि आफादगिरि दिपेन आदाया मा बुंनायमोन दिलीप शइकिया बिटिआरनि एन्टि सुबुं होनना बुंनायमोन मिडियायावनो बुंनायमोन नाथाय दिनैनि तारिखाव दिपेन बर'जों दैदेनजानाय आबसुआ आरोबाव दिलीप शइकियानो मानो बुंदों सिङाव मा दोङो खोथायालाय बेयाव जेबो गैया मात्र थाखा थफ्ला रायजोफोर जों बेसेबां फानग्लि जाबावनो मिसा नंखाय खोथादों आरोबाव जों बेसेबां फानग्लि जाबावनो बेनिखाय सैथो लिडारखौ जोङो सिनायनो सोलोंनांसिगोन दिनै जोङो संग्रामजों देरबोनाय बर' जातिया संग्रामजों देरबोनाय कुनु न'खर मोनसे गैया जानो हागौ आर्मि पुलिसजों टर्चार होजायो जोंनि बिमा बिफा जोंनि बिबै बिबौफोरा अब्ला जोङो संग्रामजों देरबोनाय आन्दलनजों देरबोनाय कालबार गंसेबाबो जोङो आन्दलन थै फसरनो गोनां जादों स्कुलनो गंसेबाबो थैनि बिनिमयाव जोङो मोन्दों बैबायदि थैनि बिनिमयाव सोरजिनानै लानो हानाय थामहिनबा आन्दलनजों लोब्बा गोनां बर' जातिया बोरै शइकिया मानसिनो भट होगोन दे बोरै होगोन दा जेरावनोखि अपसनानो दङ दुर्गा दास बर'आ जोंनि बर'नि फिसा बर'नि थै गोनां अपसन थासेयावबो बोरै शइकिया मानसिनो भट होनो बुंदों दिनै ख्रिस्टियान गामिफोराव ओरैबायदि बुंदों जोङो बिबाराव थुवा बिजेपियाव भट होआ होनग्रा मानसिफोरखौ मा बुंदों बिबाराव होआब्ला नोंथांमोना आखायाव होदो होनना बुंदों मानो बुंदों BPFनि भटखौ माइनास खालामनानै बिजेपिखौ देरहाहोनो नागिरदों जुदि नोंथाङा बिजेपिखौनो देरहाजानो लुगैयाखैब्ला देरहागोन केन्डिडेटनोनो होनांगोन नोंथाङा नांगोलनि सावगारियावनो मानोना जाय बेक्तिया आखाइनि केन्डिडेट जानानै गसंदों जों रावबो सिनाया आरो बिथाङा नब कुमार सरनिया दं संगे संगे बर' खालामबोनाय बेक्ति आरो बेबायदि बेक्तिनोनो जुदि बिबाराव थुआब्ला आखायाव थु मा भाषा जाखो बेलाय माइनास खालामनो नागिरदों भटखौ बिनि थाखाय आङो खावलायगोन रायजो राजा नोंथांमोन जोङो सांग्रां जानि जोङो जोंनि समाजखौ बासायनानै लाखिनि जोंनि हा हुखौ जोङो रैखा खालामनानै लाखिनि जोंहा गोबां हमायसाफोर दङ दिनै NDFBनि गोबां हमायसाफोर दङ जोंहा दिनै जेलाव दङ बे जेलाव थानाय NDFBफोरखौ सख'नायनि जोङो खामानि मावनांगौ गोबां गोग्लैसोनानै दङ दिनै गोबां मुंख्लं न'खरफोर दङ 3000निबो बांसिन NDFBफ्रा सुहिद परियाल दङ दिनै बिथांमोननो अनसुंथाइ होनांगौनि खामानि मावनो दङ जों एपिल खालामबोदों जोंनि बिटिसि सरकारा प्रमद बर'आ सासनाव जिरायनाय लोगो लोगोनो जोङो खावलायदोंमोन जे नोंथांमोननि काउन्सिलाव मोनसे डिसिसन ला मोनसे रिजलिउसन पास खालाम जे जेलाव थानाय NDFBफोरखौ उइदाउट कन्डिसन सख'नांगौ होननानै रिजलिउसन लानानै आसाम सरकारनो हर आरो आइबिनो हर भारत सरकारनो हर जों खावलायदोंमोन नाथाय दिनैसिम आकार मोनसेबो लिरनानै बिथांमोना हरनो हायाखै बेराफारसेथिं जोङो बुंदोंमोन जे जेसेबां सुहिद परियाल दङ बिटिसि सरकारा रिकगनाइज होदो थाइसेबो फैसा होनो हायाब्लाबो सार्टिफिकेट गांसे होदो जों खावलायदोंमोन नाथाय बेखौबो मावनानै होनो हायाखै मानो मावाखै दिनै आर्मि पुलिसासो जोंनि सुहिद न'खरफोरखौ पुलिसासो दिनै सुहिद न'खरफोरखौ सार्भे खालामगासिनो दङ जि हमायाव गोथै सह'आ गोग्लैनानै थाब्लाबो आंनि फिसाज्ला होनना बुंहैनो हाया जि हमायाव
गावथारजानानै गोग्लैजाना थाब्लाबो बे गोथै सहखौ आंनि हुवा होनना बुंहैनो हाया। ब्लिउ ब्लिउ आर्मि पुलिसनि गिनायाव बैखिनि समाव बोरै पस्टमर्टम रिपर्ट मोननो? दिनै पुलिसा पस्टमर्टम रिपर्ट नागिरो। पस्टमर्टम रिपर्ट गैयाब्लानो सहिद नङा होननानै बुङो। अब्ला बेफोर खामानिया जोंहा मावनांगौ गोग्लैसोनानै दङ। बेनिखायनो आं खावलायगोन रायजो राजा नोंथांमोन, जों खेला गेलेनो थाखाय राजनिति खालामाखै, बेयाव गोथौ सोमोन्दो दङ। बेनिखाय जोंनि साननाय हनायाव नोंथांमोनाबो लोगो होदो। जेबो नङा, जिरायदो। जोंनि साननाय हनायाव नोंथांमोनाबो लोगो होदो आरो फैबाय थानाय 26 तारिखआव दले बले थांनानै नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय खावलायदों। दिनै बेवहाय गोबाङा सफैनो हायाखै, सोरनिबा हौवाया सफैयाखै, सोरनिबा हिन्जावा सफैयाखै, आदाया सफैदों, बाजैया फैयाखै, बाजैया फैदों, आदाया गैया, बा फिसाज्लाया फैयाखै, बा फिसाजोआ फैयाखै। न'आव थांनानै नोंथांमोना रायलायदो आरो बे गामियावबो जुदि सोरबा गावनि उदैनि थाखाय राजनिति खालामग्रा दङब्ला बिथांमोनखौबो नोंथांमोना खावलायदो। नैबे एमपि इलेक्सना गावनि उदैनि थाखाय नङा, नैबे एमपि इलेक्सना खुन्दुं थफ्लासे मोननायनि नङा, कालबार गंसे मोननायनि थाखाय नङा। बे एमपि इलेक्सना जाथिनि मोनसे थांना थानायनि मोनसे इलेक्सन। दिल्लीयाव जोंहा एमपि गैयैया 10 बोसोर जालांबाय। देग्लाय जुदि जोङो सानै जोंनि बर'लेण्डनिफ्राय सानै एमपि हरनो हायोब्ला डेभेलपमेन्टआ निस्सय फैगोन आरो जोंनि जाथियाबो मोनसे सिनायथि मोनहैगोन जे आसामनि सिङाव मोनसे बर' होननाय जाथि दङ, बे सिनायथि जाहैगोन। बेनिखाय आङो खावलायदों रायजो राजा नोंथांमोन, हयथ' नोंथांमोना बुजिदों। बेनिखाय जोंनि हाहुखौ रैखाथि खालामनो थाखाय, जोंनि धोरोमखौ रैखाथि खालामनो थाखाय, जेलाव थानायफोरखौ उदां खालामनो थाखाय, जोंनि फिसा फिसौनि भबिष्यतखौ नोजोर बोनानै नोंथांमोना नांगोलनि सावगारियाव भट होनानै बिपिएफनि केन्डिडेट दुर्गा दास बर'खौ दिल्लीयाव दैखांहरनायाव हेफाजाब आरो मदद खालामदो। बेखौनो आङो खावलायबाय आरो आखा मिजिं लाखिबाय नोंथांमोना बयबो नोंथांमोननि भटआ नांगोलनि सावगारियावनो गोग्लैगोन होनना आखा आरो मिजिं लाखिबाय। बेसेबांखिनिखौनो आङो बुंथिनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। लोगोसे आं बिनिफ्राय बिदाय लाबाय। गुबुन जायगायाव जोङो थांनोसै। बिथां सारा फैबाय। सारनिफ्राय नोंथांमोना राजनितिक भाषणखौ खोनासंनानै लादो। खुलुमबाय रायजोफोर।